खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाइगोस्री बसुमतारी 2025 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलोआ जोबस्रांगोन नामा अखानायब्लानो बिपिएफ दोलोनि मावथिफोरा बिपिएफ दोलो नागारनानै UPPL दोलोआव हाबफैयो नंगौ फिन दिनैबो UPPL दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि क'क्राझार जिल्ला दत'मायाव बिपिएफनि गोबां मददगिरिफोरा बिपिएफ दोलो नागारनानै UPPL दोलोआव हाबफैदों गोनांदि बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैलिया बे बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो दोलो सोलायनाय हाबाफारि लाबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं थिग बेबायदिनो दिनैबो क'क्राझार जिल्ला दत'मायाव बिपिएफनि सा 864 मददगिरिफोरा बिपिएफ दोलो नागारनानै प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जयेन जादों बिपिएफ दोलोनि अनगायैबो गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफ्रा प्रमद बर'नि दैदेननायाव UPPL दोलोनि गोख्रों आरो जौगानायनि हाबा मावनायखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव जयेन जादों दिनैनि बे जयनिं हाबाफारियावनो प्रमद बर' उरखाव गोरा ब्रह्म राजु नार्जारी लरेन्स इस्लारी जिरन बसुमतारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों 864 জন 864 টোটাল বিপিএফ ঘাইকে বিপিএফ আৰু বিভিন্ন দলৰ পৰা আমাৰ UPPL দলত যোগদান কৰিছে আমাৰ UPPL দলৰ নীতি আদৰ্শ ভাল পায় আৰু প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বক ভাল পায় ইউজি ব্ৰহ্ম ছাৰ গোবিন্দ বসুমতাৰী আৰু ৰংগৰা নাৰ্জাৰীৰ নেতৃত্বক ভাল পায় আজি বিপিএফৰ কৰ্মীবিলাকে আমাৰ UPPL যোগদান কৰিছে এইটোৱে প্ৰমাণ যে গোটেই বিটিচিৰ আজি প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বক কিমান বিশ্বাস কৰিছে प्रमोद बड़ो सारे शांति घूराई आनी दिसे आमाक उन्नति दिसे आमार बडलेण्ड अंचलत जे हिंसाजर्जर अंचल आছিলে एटु परिवर्तन करि पेलाय आज शांतिपूर्ण एटा अंचलत तेखेते एटु परिणत करिसे गतिके आमार बडलेण्डबासी राइजे तेखेतक तेखेतर ओसरत चिरकृतज्ञ হৈ থাকিব तेखेतक धन्यवाद जनाबो आरो 2025 त जे इलेक्शन आহি আছে सेप्टेम्बर माहत হ'ব বুলি আমি শুনিছো सेप्टेम्बर माहत जेटा इलेक्शन हब आमार प्रमोद बड़ो साৰৰ नेतृत्वते बिटिआरत आको एबार सरकार गठन কৰিবলৈ গৈ আছে मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रीमनि थाखाय इंलिश बड' एबा MIL इकनमिक्स एजुकेशन एडभान्स बड' हिस्ट्री पलिटिकल साइन्स आरो अल टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङाजासे मुं थिसनहैदो आबुङै मिथिनो थाखाय 8011 394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन